गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम जों उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि जानानै दिनै मिस्टार रनजित डेका बिथांनि सायाव एफआइआर होनाय जादों। बिथाङा 1 तारिख मेनि 2025 14 टाइमाव मोनसे माने बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एगेन्स्टआव बिथाङा मोनसे गाज्रि कमेन्ट लिरदों। बिथाङा बेयाव बड'फाखौ कन्ट्राक्टबादि आरो मानसिफोरखौ माने गोबां बुथार होदों होननानै बिथाङा मोनसे कमेन्ट लिरनायखौ बिनि सायाव जोङो दिनै उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै माने उदालगुरि थानायाव जों एफआइआर होनाय जाबाय। आरो बेखौनो बुंनो लुगैयो आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो लोगोसे बिटिआरनि सिएम श्री प्रमद बर' बिथां सारमोना जे बिनि सायाव गोख्रोङैनो नायबिजिरनांगौ आरो नायबिजिरनायजों लोगोसे बिथांखौ जिबायदि साजा मोननांगौ बेबायदि साजाखौ होनांगौ, जाहाथे भबिष्यतआव माने हारि आरो जाथिनि गेजेराव जे दाङाबाजि जाया जों बेखौ लुबैयो। आरो जे बे बिथांनि कमेन्टआव माखासे जों बेखौनो क्लियार नुनो मोनदों जे हारिनि गेजेराव बिथाङा माखासे दाङाबाजि लाबोनो नागिरदों आरो बे दाङाबाजि लाबोनायखौ माने होबथानो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि सिएम श्री प्रमद बर' बिथां सारमोनखौ खावलायहरो जे बिथांमोना गोख्रैनो एक्सन लानांगौ आरो जिबायदि साजा मोननांगौ बिथांखौ साजा होनांगौ। जों बेखौ बर' माहारियारि फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जानानै जोङो साफ्रोमबो गिदिर दैदेनगिरि बिथांमोननिसिम जों खावलायहरो। आरो बे कमेन्टआ माने बर' रायजो राजा आरो बर' मुलुगनि बर'फोरखौ लाजि फोनांनाय जादों। जाहाथे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे हारि सिबिग्रा आरो सासे समाज सिबिग्रा आरो सासे बर'नि सानबोलावरि सानस्रिखौ सोरजिजेनग्रा बड'फा बिफा, बर'नि बिफा, जे बिथांनि नामाव जे बेबायदि गाज्रि माने मुं सावदों बेखौ जों जोबोद दुखु फोरमायदों आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो बर' हारियानो दुखु मोनदों। दा बिनि थाखाय जोङो आसा खालामो आसाम सरकार आरो बिटिआरनि सरकार बिथांमोना बिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगोन आरो मोननांगौ बायदि साजाखौ होगोन। गोजोन्थों।